गसाइगावनि बल्लामगुरियाव साब्रै सुपारि किलार हमदों। साब्रै सुपारि किलारनिफ्राय गंसे हाथियारबो हमदों। गिख्रंथाव जाथाय खालामनो थाखाय उत्तर प्रदेशनिफ्राय आसामाव फैदोंमोन दुथां साब्रैया। 16 जुलाइनि हराव गसाइगाव पुलिसा खाबाय साब्रै सुपार किलार। पुलिसा दुथांफोरनिफ्राय गोथां गुलिजों लोगोसे गंसे आखाइजों बानायनाय हाथियार हमदों। दुथां साब्रैया उत्तर प्रदेशनि बस्ती जिल्लानि धर्मवीर गौतम, विकास चौधरी, सूरज गौतम आरो निजासिन आली होनना सिनायनो गोनां। पुलिसा थांनाय 15 सान सिगां खारिथि मोननाय बायदिब्ला बायजो हादोरसानि दुथाङा दुंहाव थासारि खालामनो हागौ आरो सुपारि लानानै बुथारनो फैदोंमोन बायजो हादोरसानिफ्राय साब्रै दुथाङा। नाथाय सोरखौ बुथारनो फैदोंमोन बेसो गेदेर सोंथि बेरखांदों। जाथायखौ लानानै संखिनाय थासारि सोमजिदों गसाइगाव ओनसोलाव। जाथायखौ खौरां मोननाय लोगो लोगो गसाइगाव महकुमा पुलिस बिबानगिरि मन्टुराम बराया जाथाय थावनियाव नुजाथिनानै साब्रैखौ खानानै थानायाव लाना थाङो आरो जाथायनि आयदायाव गसाइगाव पुलिसआ दा नायसंगासिनो। नयथायावहाय मोनसे बाहाय घटना जानानै थांदों आरोखि। थारमाने ओरै सिखाव होननानैहाय होख्रावग्रोदों आरोखि। ओमफ्राय आंथ' बाहाय दखान होयो नालाय, थारमाने दखान बन्द खालामबायमोन आरोखि आंबो। ओमफ्राय खालामनानै ओरैनो दंमोन, सिखाव होनबाय नालाय आंबो सिखाव सानदों आरोखि। ओमफ्राय सिखाव साननानैहाय बयबो होसोबाय नालाय आंबो खिथु होसोलांफाबाय आरोखि। आं बिसोरथ' उन नालाय सर होनबाय नालाय, ओमफ्राय आंबो जा होसोलांदों आरो खिथु आंनो फार्स्ट थांनायबो जादों। बे होसोनानै आंजोंहाय बिदिनो एसे हमख्रबलायनाय माबालायनाय जादों आरोखि। आंथ' मिथियाना खोमसिना बेनाव सिलाय दं ना मा दं, आंथ' बेखौ नुवाखैबो। ओमफ्राय दा बिदिनो बेयाव जालायबाय आरोखि, बिदिनो हमख्रबलायनाय जालायबाय। ओमफ्राय आंखौ एसे बुनायबो जादों आरोखि बिसोरबो। आं मिथियाना मोनानि सिलाय खुन्दाजोंहाय देदों आरोखि सिलाय।